आफा आफा आफालाय बहा दं आफालाय न'आव दंना गैया जाखो मानसिफोरालाय आफा आफा नै आं फैबाय माखौथो होसिख्राव फैबाय थाखो फैबाय न'नि मानसि न'आव फैखागोन दा बेखौलाय मानोथो खोन्थाफैबाय थानांगौ जाखो हा बहाथो थांदोंमोन जात्रा हामा बायदि मोनबायलां गावखौनो बहा थांदोंमोन आं बहानिफ्राय फैखो बेखौ नोंनो मानो नांबाय थागौ आं गाइखेर जानाय गथ'बाव नामा आंखौ जेरावखि थांनाय फैनाय खबर लाबाय थानो माथो बुंनाय जाखो बेलाय गोदान खोथा नों आंनि फिसा नों बहा थांदों बहा मा खालामदों बेखौ आं खबर लानांगौआ आंनि बिबानखा लाबाय था नाथाय नों बेरेफुंजानि आंजों दा नुजादै नोंखौ नुबाथाय आं बे जात्रा बायदि मोनोसै आंहा दिनै नोंजों जेबो खोथा गैया नों थांनो हासिगोन आंनो आफाखौसो नांगौ नोंनो नोम्फाखौल' नांगौ जोनोमखौलाय सोरथो होदों आंसो होदों नोम्फाया होदों उल्थां फाल्थां बुंबाय थानाङा आंजों आं दिनै नोंखौ नायनो बादों थां नों बेनिफ्राय जोनोमखौ सोर होदों सोर होआ सोरनिफ्राय फैदों फैया आं बेखौ खबर लानो नोंजों दिनै गोसो जायाखै थांदो नोङो आंनि खर'आ मोजां नङा बिमानि गाइखेर जानानै देरबाय नोङो हाया नोंखौ फेदेरबाय आङो दिनै गावनि फिसालाजों बेबायदिसो बुंजानांगौ जाहैबाय आङो थांदो मालानिफ्राय एसेबां दुखु जानो रोंफाखो नोंलाय नों आंखौ जोनोम होबायब्ला गाइखेरखौ थोदौनानै फेदेरखानांगोन ना मा संख्रि दै गलायनानै नों आंखौ फेदेरगौमोन नामा मानि बे आं नोंनि गाइखेर जानानै देरबाय आं दा ओंखाम जानो हाबाय दायो नोंनि गाइखेरनि गोनांथि गैला थांदो नोङो नायगोन नोंसोरखौ फिफा फिसा नायगोन आं फिफा फिसा नायगोन सानबेसे हिनजाव गैयालासिनो बिमा गैयालासिनो संसार जायो नोंसोरो नायगोन आं थैनोबो रोङा थाबनो नोंथा नों फैबाय फिसा आफालाय बुंदो ओमफ्राय बहाथो बिहामजोआ बिहामजोनि खोथाखौ दोनथ'नानै आफा बुंलाय नों आंजों सिगां नुजानांगौना नुजानाङा मानोथो आइयासो सिगां नुजाफैग्रोखो आंजों नोंसो नुजानांगौलै माने मा जादों गोबां जाबायलै आफा दिनैनिफ्राय आं उन्दुनानै सिखारब्ला बहानिफ्रायबा फैब्ला बहाबा थांनो नागिरब्ला आइखौ आंजों नुजानो दाहोदै नों नुजा आइया बे जात्रा मानसिलै मानो बेबायदि बुंदोंमोन फिसा बिहामजो नायनो थांनायालाय माथो जाखो सफैखोना सफैयासै बिहामजोआ आच्छा आफा मोनसे खोथा बुंलाय खोमाखौ बिथिंहर मा आफालै आइया माला थैगोनब्रा हा बिहामजो नायनो थिनहरनाया बिमाखौसो खबर लाफैबाय माला थैगोन होननानै माथो सोंनाय जाखो बेलाय नोंमायालाय मानो थैनांगौ माब्ला थैगोन आरो आं बेखौ माबोरै मिथिगौ माबालै आफा दावखाया आइ थैब्लासो आंजों फैगोननो बे न'आव बिहामजो जाफैगोन बेनिखायनो आइया माला थैगोन आफा आइखौ थाब बुथारदोलै आफा सि मा खोथा जाखो बेफोरलाय आफालै आइया थाब थैनांगौ दै बुंखादों आं बारा गोबाव दोननांला बेखौ बुथारदोबा मोजां मानसियासो थैयोब्रा थाब गाज्रि मानसिया मानो थैनो रोङाथाय थैबानो जासै आइयाबो थाबनो खोथाखौ खोनासं मा बुंदों आं हाबाब गसाइ हाबाब मा दिन सफैखो मा जुग सफैखो दानि फिसाफोरा गावनि बिमा बिफाखौबो थैजानो लुबैलायनाय दिन सफैबायना सोरखौ खोनाफेरदों गावनि बिमा बिफानि थैनायखौ खबर लानाय माला फैगोन आंनि फिसाखौसो नुबाय आङो गावनि बिमाया माला थैगोन खबर लालायनाय हाबाब लेखा फरायावथ' उरायखाला हाल खदालावबो गैखाया उरां सानजौलायनाय सिखारगोन 8-9 बिमा बिफा बोराय बुरैनि खामायनायखौ जागोन हिनजाव गोसो थोगोन हिनजावनि थाखाय बिमा बिफाखौबो थैजानो लुबैगोन सुनि ग्रह हाबनाय बायदि मोनबाय आंनि न'खराव सुनि ग्रह जिफोरानो बांद्राय जोब्बाय गाननाय जाया मोनजाया आलमारि सिंफोराव सोयै दोननानै दख'नाफ्रानो गेसाव मोनामजोब्बाय दिनै सान्दुं दुंनायावनो जिफोरखौ लामस्र'जोबहैनि र' आङो माथो गद्रेसानो गेवखानानैसो दंखायो गेवखानानै थाखानाय माने सोरांस्रिया बेनिखौबो बोथोरबायानो आयै दख'ना मोजाङानो गांसेबो गैला माथो मावजिया ना गोरानखौ खावखुमानाय बायदि सोरांस्रियाबो मालाबानो खावखुमाजोब्बाय माने इसेबां बांद्राय जादों बियो बेखौबा हले दिनै नागारखाया आङो लावथि लाना फैनो र' आं जेब्ला बे लांनो फैबावगोन
बांसिनो खेनसेनो दोद थालायनो होखागोन बाला आङो बिखुं गेजेरावनो रलाव थिलाना फैनाया मा मोनदों बे गावखौनो गावनि बायदिल' गासैखौबो आवथेना लाजोबनो नागिरदों नायबाल बेखौ दिनैबो नागारखाया आङो लेट जाबाय आङो जोमैयासो लाना थांग'जोबलायबाय बे आया माथो बुस्थुआलाय गेवखानायसो माने जोमैया लांमारजोब्बाय नामा हनै जियानो खावसेल'सै बेदिनि खावसेयालाय मा जाखो आलायना दोननाया हेंगाराव आया मालाबानो सिरि सिरि लांजोब्बाय बियो बेयावबो दख'ना गोदान गोदान मोजां मोजां एसेबां मोजां मोजां दख'ना दङमोन लांजोब्बाय मालाबानो आयु जोमैया माबायदि दे जेनेबा माखासे बुस्थुफोरखौ गाबागाव आनज्रायनानै लाजोब्बाय बे गाननाय जोमनायखौथ' समान मोजां रायलायनानै फाक खालामना लाबानो जायोना आंजों सैलाया आंजों जेनेबा दुश्मन जानानै दङ दे आंजों रायलायाबाबोथ' आइनो खोन्थानानै आइखौ बुंबानो जायोना दख'नाफोरखौ जोंनो राननानै होदो होननानै मालाय आइया गावनि गोसो बायदि सोरनो बेसेबां होयो राननानै होगौमोन मानोथो बेबायदि सोङा हसिया बेफोरखौबो सिरि सिरि लांखोमानांगौ जाजोबखो औ हनै दख'नाफ्रानो गांसेबो गैला उलजिला गामसा माबा माबिसो दङ हा गामसाखौथ' आं गाननानै थाबाय थानो हायाना मावजि बुन्दि नंमारगौ नोङो मावजि बायदि नागोरां खावनाय बायदि खाखुमा मारगासिनो नोङो दालाय बहाथो थांगोन खनसेनो सिं बायलायनो होखानोसै नोंखौ दे लाना थांबायबालाय थांबायसै आरो गानहैथोंसै आंहा उनफोराव हाजिरा मावनानैब्लाबो खम दानिफोरखौनो लानोसै सालि सोमसि मावजि साला र' गामसाफोरखौनो गांनैसो लांनोसै आं हौवानो नांगौना दुगैनायफोराव गाननो हरफोराव गाननानै उन्दुनो गामसाखौनो गांनैसो लांनोसै आइदै सोर बुखो आंखौलाय आइदै आंखौ सोर मानो बुखो पाप्पि सोरांसे मावजि थैनो रोङै सालि आइदै जोमै नों आंखौ मानो बुखो दाय गैया मोन गैया आइदै साजोब्बाय सिङा मानो बुनोसो जेबो जाबावाखै नोंखौ दिनै थाबायनो हायै सिङावनो बुस'गोन आङो नोंखौ दिनैसो बुनो मोनदों आङो सिगांनो बुनानै दोननांगौमोन थाबायनो हायै लेंग्रि खालामनानै दोननांगौमोन मानो आंखौलाय मानोथो एसेबां गाज्रि साननानै बुखो नोंलाय मा खालामदों आं नोंनि मा खालामदों न'खरनि गासै बुस्थुफोरखौबो नों लाजोब्बाय आरो बेयाव दख'ना थानायफोरखौबो लानानै थांजोब्बाय नोङो थोआखै लाना थांनाया आरो लांफैबावदों माल माथा दंनाय माने नोंनो बुथुमजोब्बाय आरो गाननाय जोमनायखौबो नोंनो लाना थांना गानहैजोबनोसै आं माखौ गानगोन माखौ जोमगोन लांथं थानांगौ आङो नोंनिल' बायदि मोनदों नामा बे न'खर सम्पतिफोरा आंहाबो पावार दं आंबो मोननो मोन्थाय दङ औ दङ सोरथो गैया होननानै बुंदों ओमफ्राय आंलाय माथो खालामदों आं लाजोबाखैना लाजोबाखैबालाय बेयाव थानाय दख'नाफोरा बहा सोर लांजोबखो आं मा मिथिगौ जोमै आंबो सान्दों नोंखौसो लानानै थांदों आंथ' लाङाखै आं दासो नायनो फैदों दा थगायनो फैदों होमबा बेयाव थानाय दख'नाफोरनिया आथिं दंजोबो थाबायलांबाय बहाबा हो जोमै मिसा मिसि मोनथिया हसिया सोङा हसिया आंखौ बेबायदि बुनाया गाज्रि जाबाय नोंहा आंथ' बेफोर गासैखौबो मावग्रोआखैना नोंसो मावग्रोदों नोंसो खिन्थिग्रोदों आइदै सिङा साबाय आइदै आंखौ मानो बिदि बुखो नोङो आइदै जोमै आंखौथ' रुमसिम हमनानै लाना दोनहैदो आं थाबायनो हानाय नंला आइदै नोंखौ हमना लांनो रुमसिम सालि थौदो जोमै आंखौ रुमसिम हमनानै लाना थांदो ना नोंनि बेबायदि लेंग्रि जानायखौसो नेनानै दंखायोमोन आं माला नोंखौ लेंग्रि खालामनो हागोन बेखौसो जमनानै दंखायोमन आं दिनैनिफ्राय सान हर बिसिनायावनो जानाय खिनाय उन्दुनाय जादों नोंखौ लांनो आं आइदै आंखौलाय मानो सिङावनो बुनानै होखो न'खरनि मानसिजोंनो मानो दुश्मन जालायो मानसिफोरा आयै थाबायनो हाला आइदै देरहा बिहामजो मा जादों
हमनानै लांदो मा जाखो आयै आंखौ जोमैया सिङावनो बुनानै होदों सिंखौनो बायनाय बायदि मोनबाय आङो थाबायनो हाला आयै आंखौ रुमसिम हमनानै लांदो थौ जोमैया बुदों मानो मोनथिया आयै आं दख'नाफोरखौसो नायबाय दङमोन बेयावनो आंखौ सिरि सिरि उनथिंनिफ्राय फैना बुफैदों आयै आंखौ दख'ना खावदों होननानै बुंदों हे धरम मा जाजोबखो थैलायगोन नोंसोरो थैलायगोन मालाबा मोजाङैनो जालायमारसिगोन नोंसोरो मालाबा दख'नाफोरखौ आं सान्दुङाव लामहैजोबदों ओमफ्राय आंनि दख'नाफोरखौलाय मानोथो एसेबां बिसान लाबाय थालायखो नोंसोरो जेनेबा आयै जोमैमोना दाखालिनिफ्रायनो सिं जोंजोंहाय जोबोद नांगासिनो माल माथा बोथ्रोदनाय गाननाय जोमनाय बोथ्रोदनाय जुदा जानो थाखायनो बिदिसो जाखोमानानै दङ बेनिखायनो माल माथाफोरखौ मैया दाखालिनिफ्राय बाहेरायाव साइड नुजोबदों आं सान्दों रुप फोसाबदों नोंसोरो बेबायदिसो जाखोमानानै दङ आयै आंखौ हमना लांदो थौ लासै थौ आइदै दे लासै बिसिनायाव जिरायहरदो दे आइदै बिसिनासिम मानखोनो हागोन ना हाला बायदिसो मोनबाय आं आयै सिङानो बायबायदां आंनि थैलायमारगोन दै नोंसोरो मालाबा थैलायमारगोन मा बायदि नोंसोरलाय गावजों गाव आयौ बिजावजालि बिब' बिनानावनो बिदि जायोना सोरबा थैलायमारगोन नोंसोरो मालाबा थैलायमारगोन मोजाङैनो जालायमारगोन नोंसोरो ला आया मा जाखो सोरांस्रायलाय बुरै बायदि मा गंग्लब जानानै फैखो नुवाखैलाय गावजों गाव मिसा दख'ना सिखाव हमलायनानै बुलायनाया आयै दा बुंसै नङाबा दानो बिदा फंबाय आरो जालायहैबावगोन बिसोरो मा जालायहैगोन मा जालायहैनोल' बुं सोर बिदि खालामदों सोर बुदों बुं जाबाय दे रावबो जेबो जालायाखै माखौ एसेबां गरम नोंहालाय दे आंखौ बिसिनायाव थिखो आयै खोन्थागोना खोन्थाया सोर मा जालायदों सोर बुदों आंनि हिनजावखौ सोर मा खालामदों जोमै आंहा दख'नाखौ लांनानै सान्दुङाव लामहैजोबदों ओमफ्राय बिहामजो सोरांसेखौ खावदों होननानै उनथिंनिफ्राय सिरि फैना थियावनो बुना होनायालाय सिमानिबो बांद्रायबाय बे हिनजावा बेखौ हले दिनै नागार आङो ओइ बांद्राय नङा दै बुंखादों आङो दलद थानो सिङावनो सानफा एफा सिरि थाबोनायखायनो बारानि सायाव बारा जालांबाय बियो बेखौबा हले दिनै खानायदों बैसोराव बुखुजोबखागोनलै आं केला आंनि हिनजावनि मोदोमाव आखाइ होदों गावनियाव सायनो साया र' नुबायना आयै बेनिखायनो खोन्थाजानो बादोंमोन आं नुवाखै रागा गानो मादै सोंदों गिबाय आंबो खोन्थाफ्लांबाय आयै थां होसोलांलाय बुलायहैखागोन बिसोरो हे सर मा जासिगोन आरो जोंहानि न'खरा मामा नों मानो गाबदों आइ नोंनि मादै आंखौ सिङावनो बुनानै होदों सिं बायबाय आइ आंनि आइ नों दिनैनिफ्राय हारसिंनो आथिं आखाइ मोखां सुनानै लादो दे आइ आं हानाय नंला आंनि मामाखौ बुदों मादै नोंखौ रायहैखागोन आं हाबाब आंनि फिसायाबो माथो इंखुर बेरे बायदिथारहाय फिसासानो थिउरियाथार माथो बेबो बिफानि थैयानो नांजोबथारबायदां गरमथारहाय गथ'आ आयौ बाला दासो जि मोथो गिबाय थाबायहाय आं सोरांस्रिनि सिङा बायमारबायना माथो आयै हौवाया मोथिबाथ' आंखौ नागारनाय नंथाराहाय आं मानो सिङाव बुफ्लांखो दे आखायावसो बुनांगौमोन आं आखायासो खावो आथिं आखायाव बुबाबो जायोमोन आं नोंखौबा हले दिनै नागारखाया आङो बेवाय हिनजाव बुनाय नाम लागोन आं सोर थिनो आंनि हिनजावखौ बुनो आंनि हिनजावखौ बुनो सोरनिफ्राय पारमिसन मोनखो नोङो आंनि हिनजावा माला दख'ना खावखो सोरनि दख'ना खावखो आंनि हिनजावा आंनि हिनजावखौ दख'ना सिखाव बरना होनो नागिरदों नोङो खानाय गजोबसिगोन ओरैनो खर' गुग्ला जानानै दंखायोमोन आंनि हगार नोंनि साननायखौ नों बुजिदों आंनि हिनजावनि मोदोमाल'हा नोंखौ साला अननानै जेबो बुङाखैनो नों बांद्रायबायना नोंखौबा हले दिनै नागार आं नोंनि खानायखौ दाख्लु खालामनासो गारगोन आं दिनै आंनि हिनजावनि मोदोमाव आखाइ होदों नोङो आंनि हिनजावखौ अननानै आंनो बुवा मालाबा बुबाबो आङो मोदोम नायनायसो बुयो आरो नों सिङावनो बुनानै होदों आंनो बुफेराखै सिङाव
आयदै सानजोब्बाय हगारदो हाबाब आय बाबा जाबाय आय बाबा आयै मिनि जोबसिगोन गामिनि मानसिफ्रा मिनि जोबसिगोन हगार मा खालामनाय जादों बेफोरो हगारा आयै होरै बेखौ बुनो हो आंनि हिन्जाव जेसे दिन बिसिनाव थागोन बेखौबो बे समसिम बिसिनासिम दोनगोन आङो होरै आयै हामाय बाबा हामा होरो बु बाबा बु मादैखौ बु आय आबै मा बुंनाय जादों बेलाय औ आबै मादैखौ बुनांगौ बुलै बाबा बु आयदै मानोथो बुथारखायाखै बुयै मानोथो हगारखो बुथारखामोन ना फिसाजो फैनायखायसो गबाय नोङो दिनै बाबा बुबावनांगौमोन मादैखौ आंबो नायनो हाखाया आंबो बुनि होरो आय आबै हामा नोंलाय मानि फिसासानो हनै लाजियाखै नोंसोरो नुदों उन्दै गथ'आबो हनै सोलोंजोब्बाय नोंसिनिखौ नुनानै होरो आबै हगार बुनि आं बेखौ ओइ आबै हामा मादैसो मादै बे आबैयाबो बुनोबो होआ दे आंखौ नोंलाय माथो बुनांगौ मादैखौलाय होमबा बे आंनि मामाखौ मानो बुदों आंनि मामानि सिङा बायबायना आंखौ दिनैनिफ्राय सोर आथिं आखाइ सुनानै होगोन सोर देलायहोगोन सोर थुखैगोन आंखौ साला बेखौ बुखागोन आं दोनहा फिसाजोखौ हमथानो हाला ओइ मामा नों बुनांला आंनो बुखाबाय थिगसे थौदो नोंखौ मादै फिसाजो फैनायखायसो गबाय नों दिनै थियेटार लांदां थियेटार जोंहानि न'खराव लाजियोना लाजिया नोंसोरो गावजों गाव बेबायदि सोरथो दख'ना सिखाव सोरथो दख'ना खावखो आंसो सान्दुङाव लामहैजोबदोंमोन नोंसो सान्दुङाव लामहैदों नङाथाय माथो मोनथिया हसिया मानसिया बेबायदि खालामो आंनि दख'नाखौ लानानै नोंसोरलाय मानो